बोसोरारि जथुमा बियाब डिमाकुसि बाथौ गौथुमनि फैगौ जानुवारि दाननि 24 आरो 25आव खुंनो लानाय हाबाफारिया बे हाबाफारिखौ खुंनो थाखाय जोङो साखाफारा जाबाय आरो बे साखाफारा जानायजों लोगोसे जोङो बियाबनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो दालाय आफादफोरखौ बे हाबाफारियाव बाहागो लाफैना मेहेर गोनां खालामनानै हाबाफारिखौ जोबजासिम जोंखौ गोजोननाय होफैनो थाखाय आङो नैबे बानजाय आफादनि मासिगिरि जानानै गासै बाथौ सिबियारि मानगोनां रायजो राजा बिथांमोन आरो मेलेमजिबि नोंथांमोन बयखौबो आङो बानजाय आफादनि जानानै आसा खालामबाय आरो मिजिंथिदों नोंथांमोना साफ्रोमबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। बेजों लोगोसे बे हाबाफारियावनो जोङो बानजाय आफादनिफ्राय मोसानाय खेराइबो जोङो आरो लोगोसे बायदि दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय जोङो बेखौबो लाफादों। दा बे दामनाय देनाय मोसानाय मुसुरनायावबो बानजाय आफादनिफ्राय गासै बिथिङाव जोङो साखाफारा आरो जोङो खोब गोजोननाय मोनदों नैबे बोसोराव डिमाकुसि बियाबनि बोसोरारि जथुमाखौ खुंनो मोननानै आरो बे खुंनाय हाबाफारियाव जाहाथे जोंखौ मदद आरो थुलुंगा हेफाजाब होफैयो आङो बेखौनो मिजिंथिबाय। बयनिसिमबो जोङो दा डिमाकुसि बियाब बाथौ गौथुम बोसोरारि जथुमा 32थि बोसोरारि जथुमा बेखौ जोङो सा खासिबारि आरो खोला खासिबारि दाबनै गामिजों ज' जानानै खौसे जालायनानै जों नै दिनै माइनाव आफादआ बिनि थाखायनो जोङो खेराइ हान्जा सोलोंबाय थादो आरो गेजेराव बायदिसिना जोंहा दा बेयाव जानाय गेजेराव सोरबाफोर आर'जफोर रोजाबनो गोसो दङबा रोजाबजागोन। बेफोरखौबो एसे एनै जोङो थाग थियारि जानानै जोंनि माइनाव आफादा दङ आरो जोंनि डिमाकुसि बियाबनि सिङाव थानाय 34 गासै दालाय दङ डिमाकुसि बियाबाव बिथांमोना जाहाथे जोंनि बे गामिनि बाथौ आफाद आरो गासै साहा खोलाहा दाबनै गामि जिहेथु जों खुंगोन बेयाव फैनानै जोंखौ मोजां रोखोमै बोसोन होलाङो आरो रोङैखौ जोंबो बिथांमोननियाव मोजाङै सोंनानै लानो हायो जेन आरो जोंबो मोजां रोखोमै बिथांमोनखौ सनमान लानानै आरो रिसिपसन खालामनानै जोङो मोजां रोखोमै मा हायो बेखौ जों दा गासैबो साखाफारा जानानै माइनाव आफाद आरो गुबै आफाद लाइमोन आफाद खौसे जानानै जों दङ।